आयु आयु हेलौ हेलौ सोर मा जाखो मा बेरखो बांग्रिंजों ना गलासो जाजोबना थाबाय साला संसारानोथ' मा जामारखोब्रा घेन्टानि माबा कर'ना सर'ना बेमारजोंबो बुथारनो नागिरो माबा बांग्रिंजोंबो बुथारनो नागिरो सिमब्रि सिमबा बारहुंखाजोंबो बुथारनो नागिरो थै केला सान्थियानो गैला माबा मोसौफोरबायदि खुगा गन्थं होथेना मुख्रा गानबाय थानांगौबा बोरै जानांगौ जाखोलै रायजोफोर। Anyway, stay safe, save your life and save your family. दिनै आं बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट स्टुडिअ'आव दङ मावजि बुन्टा। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव ताजा गरम आमाय थु मावग्लुंलायनाय मोननैसो ब्रेकिं निउस लाना फैलायबाय। गिबि रादाबा दङ मैया आसामनि तेजपुरनिफ्राय 43 किल'मिटार सोनाब बांग्रिं मिरु 6.4 रिक्टार स्केलाव फैनाय बांग्रिंआ गोबां जायगायाव खहा खालामलांनायखौ नुनो मोन्दों। बेयावनो बाक्सा जिल्लानि मोखोनाबारि गामिनि सासे सिख्लाया लेट्रिनाव खिफुबाय थानायावनो बोलो होनानै खि गफुनायावनो बांग्रिं फैना होनायनि जाहोनाव थंब्लेट बाहेरायाव ओंखारबोयो आरो खिया बाहेरायावसो जलदब गोग्लैहोना जोंनि खर'सिम मोनफैदों। गुबुन फारसेथिं बे गामियावनो न'खरसेलाहा बयबो दावराव जानायखाय आरो बांग्रिंआ अयथासार गोसा मावनायखौ गिना बिहामजोआ बिहावजों बामजा गलायनाय जादों होनना जोंनिसिम मिथिहोदों। मैयानि समाव जायफोर गोसो थोलायनायजों रायलायफुबाय दंमोन आरो जायफोर हाबा जादोंमोन बिसोरबो दावदैफोर गला जानायफोर बादि गला जानो हागौ होनना गोबां सुबुंफोरा बुंसोलायदों। अदालगुरियावबो मैया फुंनि बांग्रिं मावनायनि जाहोनाव थाइगिरगुरि गामिनि दुब्लियाव बांग्रिंजों हा गावस्रानायाव केरासिन फुंखा मोननाय जादों। बेजों लोगोसे हा गावस्रानानै हा सिंनिफ्राय आलु दरसे, सामब्राम गोजा दरसे, सिनि गरसे, संख्रि गरसे, सिबिं गरसे, सना थफ्लासे आरो लोगोसे एलियाननि खिफोरखौबो मोननो हादों होनना जायगानि सुबुंफोरा बुंथियो। क'क्राझार सहरनि माखासे दखानिफोर आरो जौ दखान एबा वाइन शपनि मालिकजों लोगोसे माखासे मदारुफोरा जयै बांग्रिंनि फारसे रागा जोंना खुद्रिसारदों। मानोना सहरनि गोबां दखाननि माल मुवा बेसादफोरखौनो बांग्रिंआ गोबां खहा खालामदों होनना बांग्रिंनि फारसे दिउ दिउ रागा जोंखांदों। बेखायनो जयै बांग्रिंखौ क'क्राझार थानायाव पुलिसनि एफआइआर होयो आरो थाबैनो बांग्रिंखौ हमनो पुलिसखौ बिथोन होयो। खायसे जाम्बा मानसिफोराथ' बांग्रिंखौ जावना दिहुनथारनो होनना इपिसेन्टार थामहिनबा बांग्रिं मिरुसिम थांना जावखुला हैलाबायनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि मुसलपुरनि गंसे दखानियाबो मैया बांग्रिं मावनायनि जाहोनाव मोनसे बिस्कुटआ गोग्लैनानै बायनायनि थाखायनो मुसलपुर थानायाव बांग्रिंखौ केस होयो। मैया चिरांनि बालन्दाफारा गामियाव सासे सेंग्राया आलासिनो गय हाननो गोनां जानायाव दान्दा गैयिनि गय बिफाङाव गाखोनायाव गामसाया गुना थल्ल' गबोनाय हाया गुरैनो फैना लासिसिं जानाङो। बेसोरा सिङाव जेबो गानैनि गय बिफां सायावनो बासथाबना थाबाय थानो गोनां जायो आरो उनाव गाहायाव गोसाथार दुद्रुबोना लाफ्लांनानै उदैयाबो दुलुनजोबो। थांनाय शुक्रबारावनो लंपाइपारा गामिनि मोनसे न'खरा मासे मोसौ दामब्रा गोमाजाना दंमोन। नाथाय दुमनि बाजाराव मोसौ सिखाव बांगाल सासेया बै मोसौखौ फाननो बाजाराव लाबोदोंमोन आरो मोसौनि गोजा गाबखौ सोलायना हांगार फोनना फाननो बाजाराव लाबोदोंमोन। नाथाय हरखाबै अखा दामब्राया हाना होना मोसौनि कालारखौ सुस्र'जोबो आरो गोजा जाफिनो। मोसौ बिगोमाया मोसौ बाजाराव नागिरबाय दंखायोमोन आरो गावस्रानि मोसौखौ सिनायना सिखावखौ बाजारावनो दोखो बुग्लियो। चाइनानि एम्फौ एनला बिगियानगिरि चुं लांटं टंटं पंपं पे होननाय साइन्टिस्टनि बादिब्ला बांग्रिं मावोब्ला एम्बुफोरा जोबोर गियोनो आरो बे समाव बिसोरो गावजों गाव बाजालायोनो। धेमाजि जिल्लानि गगामुगाव सासे गथ'साया फेन सेन मारिनायावनो मेन अरिजिनेल पार्ट एबा हासुग्रा नलिजोंनो सेना खेबथाब जाफाना थै ओंखारजोबो। बेसोरा गथ'आ गाख्रावै बिहुस जालायलाङो होनना बुंदों। सनितपुरनि ढेकियाजुलियाव सासे बोरायदब सुबुङा हाजिरा मावना जिन्स लंपेन्ट गोदान बायना लाबोजेनना सान्दुङाव फोरानथ'ना दोननायावनो बेरे मोआ उसुबिदा जायगायावसो थफबना थाफैयो। बेनि दुखुजों बोराया खुरैसे दैयाव बारजुमना थैयो। दाना फैदो कर'नानि निउस आपडेट। मुलुगनाङै मिथिजानाय फिल्म लकडाउन पार्ट 2 थामहिनबा लकडाउन 2.0 फिल्मखौ थाबैनो मदि सरकारा रिलिज होसिगोन होनना बुंदों। मख'जाथावदि बेबादि गिलु बालु फिल्मखौ रियेलिटियावबो नुनो मोनगोन, जेरै जमा थाबा पुलिसफोरजों होसोजानाय, मास्क गानाबा जुरिमाना होनांनाय, थोरसि लथा दाननाय बायदिफोरखौ रियेलिटियावबो नुनो मोनग्रोगोन। आमेरिकानि डक्टर जन स्टेबवाकारनि नायबिजिरनाय बादिब्ला जानला मेनला गोसो थोनो लुबैलाबायनाय, हाबा जानायफोरमानि हिनजावफोरमानि फसायलाबायनाय, हिनजावफोराबो गुबुन हारिफोरजों थांनो लुबैनाय, फिसाय सानै साथाम लानो लुबैनाय बायदिफोरा कर'नानि गुबुन मोनसे लैखोन होनना बुंदों। बिथांनि बादिब्ला कर'ना भाइरासजों सोखानो हानाय मोनसेल' राहायानो जादों गावनि हासुदैखौ खिजों लगायना लोंनाय आरो खान्थाल बेगर, थाइजौ मादा, गोबोरखि गोरान, बानलु बायदिफोरखौ माला सुना गाननाय। जाबायलै रखरा, हासुनो ओंखारनायनि थाखाय दिनैनि रादाबखौ एसेयावनो दोनथ'नोसै खोमा।
दा बोरैबाफोर बांग्रिंफोरासो फैलाबायनो हागौ ओरैनोबा थोर थोर खमफिना खेथ्रआव हाबनो थाखाय आंहा मैयानियानो बिख्लोआनो गोहो बाखांना। आच्छा बन्धुफोर नोंसोर मैयानि बांग्रिं मावनाय समाव मा खालामना थानायमोन आरो माबाफोर इन्सिडेन्ट जादों नामा कमेन्ट सेक्सनाव आंनो खोथाहर दै खोथाहर मोजां खोथाहर आं कमेन्ट फरायजोबगोन गासिनिखौबो। आंथ' मैया एखेबारे आंना किडनियानो मावग्लुंजोबदों एकदम लिभारानो लोरिखेना थाबाय नामा सानदोंमोन आंथ'। बांग्रिं मावनाय लोगो लोगोनो थंब्लेट बाहेरायाव ओंखारना जग्रबना थाफैखादों आंथ'। लावथ'नो गोसो गैथ'वालै दानो ओरैनोबा मावजि बुन्दिखौ दाबो नागिरना मोनथ'खायाखै। आंलाय सोरनि हिर' जाबावनो मानसिफ्रा आंखौ खालि खासि खालामनोल' नागिरो। मालाबा लोगो मोनबाबो खासि खालामना दै रायजोफोर नैबे मावजि बुन्दाखौ। आरो र' रायजोफोर र' सोरबा सोंहरदों आंनाव सामथाय मोना नुजाफैला नामा सामथाय मोना फैथारला नामा होनना। फैगोन नुजाफैगोन माने सामथायजों आंजों एखेबारे सैलायथारला एखेबारे नायनो हाथारा। थ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो शेयार खालामबाथ' मोजांसो नङा होमबा। रख्रा खिनोबो ओंखारथारबायलै।